दाबो जायाखै नामाब्रा बेलाय दहायनो आंखौ ओंखारनो थिनबाय 1 घन्टा जालायबाय आङो नै सिनेमा मोनसे नायखांलायबावबाय आङो नै अबतारखौ गैया दासिमबो जाया आयै डाक्टारनाव थांनो नागिरनाय मानसिया बिदि जायोलै हे गैला सेस थाम ओंखार दे आंहा टाइम गैया बिदि दाउला हिनजाव गुन्दा आंहा गोरबोआव थानानै मासिबां खस्थ' जागासिनो नोंहा आंखौ बक्सिं हरगासिनोसो बाव थानानै आंखौ बिदि होनलायबावदों नोङो हो नोंजों हेफाजाब खालामफैनो नागारै आरो आंखौसो बिदि बुंबावदों मा हिसाब आंखौ बिदि हिनजाव गुन्दा होननो हाखो नोङो मा हिसाब आंखौ बिदि हिनजाव गुन्दा होननो हाखो मा हेबनो नागिरदों नामा हेबनो नागिरदों हेबनो नागिरदोंब्ला फैलै बाल सोरनि फिसा खाथि गैया जोगासिनो जोंहानो थावख्रि गिदिं फैजागोनबो बाल जुगां गुरगुरनो दान्दुलिनो मा जोगासिनो जोंहानि थावख्रि गिदिं होनो नागिरदों नों आंखौ मा सानखो औ नोंहालाय आंखौ मा बिदि गोदाव सोराव बुंलाबायनांगौ जाखो मा हिनजाव गुन्दा मा गुन्दा दाउला बैथाला बेलाय जोगासिनो हाथाय गाहरगोन हाथायसो गाहोबावनो नागिरदों गावनि बिसिखौ बेबायदि हालोद नुखाबाय मा हालोदसै बर' रोङा नामा बर'नि होन गावनि बिसिखौ बेबायदि अबस्थायाव नुखानानै आरो आंजों हेफाजाब होनो नागारै आरो आंजोंसो नांलायनो फैबावदों बावहाय आंखौ दा सुखु गोजोन गोदाव माबा माबि मेथाइ आरिसो जाहोनांगौ नोङो आरो आंजों नांलायनोसो फैबावदों बेहा माबा बुलाय आंसो आरो आंखौ जोंहानि थावख्रि गिदिंनो नागिरदों बियो नङालै सना बिदि नङा नोंहालाय आंजों मानो बिदि हेबे रायलायनांगौ जाखो हा नों मोजां रायलाया नालाय आंबो मोजां रायलाया माथो समान दे जाबाय दे दांदुलि समाबो बारा गोबाव गैला थाब मोनाथारो थ'दो बेफोरखौ मानो गोरलै गथ'फोर बायदि नांलाबाय थानो थाब थ'दो डक्टरनाव नङाबा दा डक्टरखौ लोगो मोननाय नङा जों हाबफैनो हागोन नामा सार औ फै हाबफै फै ओइस मा बुस्थु बेलाय मानसि हारा ओइस अरिजिनेल ना डुप्लिकेट जाखोब्रा सार बेलाय गिलु बालुनो डुप्लिकेटसो प्लास्टिकनिसो बियो प्लास्टिकआव बारा फोथाया लागां बाल खुनु थिक गैया मोनायाव हारसिं थाबायलाबायो एनाबेला दल बायदि गथ'फ्रा नुबाथ' संखिजानो मा जागोन बे दा आंनो मा जादों दे नोंथांमोननि समस्या मा आरो नोंथांमोना मा मुं समस्याथ' बारा गिदिर नङा सार आंनि मुङा सोमला ब्रह्म आरो नै बियो आंनि हिनजाव दाउदुलि ब्रह्म समस्या माबासो सार बियो मार्डार केस जाबाय होमबा प्रेगनेन्ट औ सार नाथाय आङो डाउट दङ सार मा डाउट बेलाय माबायदि डाउट आंनि नंगौ ना नङा हाबायाबो इमारजेन्सि जाबाय प्रेगनेन्टआबो इमारजेन्सि जाबाय गथ' ओंखारनांगौआबो इमारजेन्सि जाबाय आं हमनोनो हायासैलै सार एसे सल्भ खालामना होदोलै आंनि प्रब्लेमखौ सार बिनि थाखायनो सानफ्रामबो दावराव दावसि जायो जोंनि न'खराव बुजिबाय आङो बुजिबाय दान्दुलि नों ओरै फैसाय आं दांदुलिखौ नायखांबाय गथ'आथ' बिराद दुरबल जाना दङ ओमफ्राय नोङो मा बिमाखौ दुखु होबाय थायो नामा बिमाखौ दुखु होनाय माने गावनि गथ'खौ दुखु होनाय बिमाखौ बारा दुखु दाहो खस्थ' दा खालामहो गोथाव जाहोबाय था जा जानो लुबैयो बेखौनो जाहो औ सार आंथ' जाहोखायोना मालानिफ्रायथ' रसा फोनांफेरा आङो जारलाया नैबेसो बे गथ'आ आंनि नंगौ ना नङा देब्रा डाक्टार बाबु माबाफोर टेस्ट नायग्रा दंबा नायथारदोलै आंनि नंगौना नङा ब्लाड टेस्टफोर नायदोलै आंनिजों मिलायगोना मिलाया रथ' फिसा रथ' नोंसोरो बेखौ बुजिया नोंसोरो जाम्बा मानसि जाम्बि मानसि उन्दै बैसोआवनो हाबा जानाय टेस्टखौ बिदि जाथा नायनो होनबानो हाया नोंसोरो नोंसोरनि न'खरनि गार्जेनफोरखौ लानानै फै आं टेस्ट नायना हरगोन बिदि जाथा जाया आं दा नैबावहाय मुलि लिरनानै हरदों बेखौ मोजाङै जाहोबानो जाबाय गथ'आ भिटामिन मोनगोन आरो नोंबो बिमाखौ बारा दुखु दाहो दा थांनो हासिगोन नोंसोरो देब्रा डाक्टार बाबु मा गार्जेन थार्जेन नांलायगौब्रा नायना हरथारदोलै सोरनि बे आंनि होनबाथ' आं स्रा जाबायना आं आलो गोजोनै हाब्रु नांसि हा नांसि नोगोद अनगोन आङो बिदि हाया आं हानाय नङा सरि नोंसोर दा थांनो हासिगोन रोंगोन ना रोङाथाय डाक्टारानो माबा डुप्लिकेट सार्टिफिकेट लानानैसो डाक्टार जानाय खोमा बिगुरा जाम्बा खाथारलै बे डाक्टाराबो थावरियाव पास जानायसो बे साला ओमफ्राय मा दांदुलि नों आंखौ थगाय मारनोसै आं नोंखौ मा थगायदों हो आं नोंखौ मा थगायदों फैथाला गुन्दा साला आंखौ गाननो नायगासिनो ना नोङो आंखौ गाननो गावनि फिसाखौ मालायनि होननानै आंखौ गाननानै गोदान हिनजाव जनो सानदोंना नों नै दाना दस्रा हिनजावसो थांबावबाय आंखौसो दाना फान्दायफिनबावबाय होमबालाय नों आंखौ मानो बिदि सेक खालामबाय थायो मा सक बेलाय सन्देह होनब्रा सन्देह मानि अबेनि हिन्दी रायलायग्रा जाखो गोदाव सोराव खोथा बुंला बायनो फैदों लामा गेजेराव बावहाय मा गोदाव सोराव बेलाय मा गोदाव सोराव नङा बियो मोनसे सिरियास बाथ्रासो साला दाना आंनाव गोरबोआव थाहोनानै आंखौ बिदि होनदों जाबायलै जाबाय दा न'आव नांलायहैनोसै
लासिं सिं दा मानसिफ्रा नुबा मा होनांगौ जाखो जोंखौ नुथों गासिबो नुजोबथारथों गासिबो मोनथिजोबथारथों होमबासो मिथिगोन ना सोरनि आखला माबायदि गोरबोआव दोननानै दाना आंखौ गारनो नागिरदों जाबायलै जाबाय थ'दो न'आव नांलायहैनोसै थ'दो बाद होदो हाब मालाय फिसासो जरा जरा अबाव थाङाब्रा जोंहासो गैयालै दाबो नेजिम अबाव थाङामोन नै ओरैयाव जारलालै नायनायावल' मोजां नुयो जरा जरा हनै लामा सामा नांलायलाबायनायसो जायो मा जाबाय थायोब्रा नोंसोरलाय एसे अनलायलाबायना थानांगौब्रा नोंसोरो बिदि नांलायलाबाय थानो नाङा गावजों गाव अननायाथ' अनोलै नाथाय मा होननो खावब्ला र' आं फैगासिनो र' दे थाब फै दा पिकनिक जानायनि प्लेनिं बानायनांगौ जोंहा जाहैबावदोलाय पिकनिक नोंसिना फैदो हासुदैया दा हाबखासै आंनि न'आव बालाबो हाबोखाला आङो नोंखौ नुबाय नोंबाजैया र' आं फैगासिनो र' थाथ' दे थाब फै